हेलौ खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनै आं मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों बिजनि फानबारिनि रानी गाथोन होननायाव आं थांनो थाङा जाबाय थादोंमोन आरो ओमफ्राय लोगोफ्रा आंखौ लेंदों नालाय ओमफ्राय आं थांफेराखैबो मालाबाबो खाथिबाबो ओमफ्राय बेनो आंनि फार्स्ट टाइम जागोन ओमफ्राय आं सानबाय माबायदि जागोनलाय दा साननानै थांनो लुगैबाय आरो आंबो लोगोफोराबो थांगोन नालाय बेखायनो ओंखारबाय आङो दा ओमफ्राय नोंथांमोननो आङो जिखिनि हायो बेसेबां आङो देखायनो नाजागोन जायगाफोरखौ माबायदि नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय भिडिअखौबो जोबजासे नायलाङो बेखौनो आं मिजिंथिबाय बिदिब्ला नोंथांमोना t-shirt không phải là hăng hăng mình hăng là mày ở bây đi mà nụ sa đông này bazar vậy dia tulis tuh dia tulis wow coba berusaha apa nulana ilai दैयावनो ब्रा ओरै मोननै गावस्रानाय जायो दैयाव शीट नुदों माथो wow wow Sekelapra foto ladang. Rani Garden. Debra aku pemozang kepo itu pangku kisah lah deh, koroget zero. Angki berlana aku udah juga. Deh? Bisa. Aku di kartu kita nih ada bisa. Kan jumpa yang sudah mau jauh udah. Kan saya jadi ya, besar sudah. Videos nama. Oi, zoom kulai. Reels kalam besok kalam kerana reels kerana. Video tapi ni mana kalam jai ni. Foto capture ni best tu je. Matu mahu se time musuh. Oh time nak kaya betul. Dia. Tapi tu.
आंखौ सावथारबाय फट' खेबजादों खेबनोसो दोनखादों जाबाय थांनो ओंखारबाय जाखांबाय लोंखांबाय सिख्लाफ्रा मालाय जाबाय जादोंथ' मोजां नुदों बैखौ गोजा थिनाय माथाथ' थिनाय गिदिंदो होनदों नै थांनो ओंखारबाय बेखौ हाब जोंहा एथ' गोजान थाबायलांबावनांगौ बिराद मोजां नायफै बयबो जोंनाव आवाजखौलाय सिबसिन हागोनसो नोंलाय सिबसिन आरो सोआ आरो मदद आइखौ सालायदों आंनिखौलाय बुजियाखै आं बुजियासै आंबो माने नोंसोर साथाम सासे सालायदोंमोन नालाय बेला जोंना गारिया बोरैबा मोनसे ड्राइभारा नै जोंना ओरैनो नालाय डेन्जार सालायखायो असला बिरखावखायो दे थांबायलै लारि लारि हाद्रि आं हाला लासै लासै सलायहोबानो हाद्रिया खम जायो